दाउ बेदर संनो नागिरदों लोगोफोर बेखौनो लाइभआव देखायनो सानबाय आरो ना Kenapa? Makanan kenapa? Moजां बार बारदों अखा हादों ना दिनै आयो बेबायदि मोजां Linda liking Onjuda like lo angha रायलायदों होनदों ना दे संजित Linda मोसौ खानि बाजै होनदों आयु मा मोसौ खानो दासो फुङाव खायो दालाय Hingga दालाय मा मोसौ Bukan karakter hingga semua.
Hindi man kaya wala la din naman go o kha đường ba giờ đường kha đường ना गोसा हादों नामा जोंनिखै एसेल' सा सोदों
दासो ओंखाम संफैबाय लोगोफोर स्कुलनिफ्राय फिसालाफोरखौ लानानै फैनानै आरोना फैदो pintu deep high na deep nice kartik high na hi kartik
गैला जोबजोब्बाय